हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन। बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबामफोरनि बागै मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा गिबियावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोबानो जाबाय, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांनियाव थाबैनो सौहैयो। लोगोफोर, भिडिअफोरा माबा मोनसे गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथाङा गिबियावनो निमाहा होग्रोना लाबानो जाबाय। लोगोफोर, एक्चुअली लोगोफोर, दिनै आं मोनसे बर' एलबामनि बागै भिडिअ लाना फैदों। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय ओसाइस महर। बे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ दा लास्ट टुन चेनेलाव आपल'ड खालामदों। लोगोफोर, नोंथांमोना जुदि बे मिउजिक भिडिअखौ दासिमहालागै नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायनो हागोन। लोगोफोर, एक्चुअली लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि कास्टिंफोरानो जादों सुदेम, सना, रामसियारि आरो बिथोन बर'। बे मिउजिक भिडिअनि डाइरेक्शनखौ सोर खालामदों होननानै बुङोब्ला राजिब साइखिया। बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि सिंगारफोरानो जादों सोमखोर दैमारि आरो सुलेखा बसुमतारी। बे मिउजिक भिडिअनि प्रडिउसारानो जादों दानसोरां बर'। स' नोंथांमोन बे भिडिअखौ जुदि दासिमहालागै नायाखै अब्ला नोंथांमोना नायहैनो हागोन। भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। गोजोन्थों।